आं पास्टर कुमार सिंह नार्जारी गिबिसिनथारावनो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ बाख्नाय जाथों लोगोसे जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउट्युब चेनेलखौ नायग्रा साफ्रोमखौबो आं गोसो गोथारै बरायनानै लाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। जोंनि दिनैनि मेथड एबा टपिकआ जाहैबाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ जिरायहोनो लिंनाय। जिरायहोनो लिंनायनि सोमोन्दै जोङो रायलायगोन। बेखौ जोङो माथाइनि 11:28 30 पदआव नायब्ला नुनो मोनगोन। आङो फरायनि मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो, मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै। आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन, मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै आरो नोंसोरो आंजों बानहोजागोन बिबाना रेजें। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राजों जोंखौ मा बुंनो हास्थायदों, जों बिनि सोमोन्दै रायलायनि। दिनै जिसु ख्रिस्टआ जोंखौ असे जिरायहोनो थाखाय जोंनि थाखाय जायगा थाम-थिम खालामजानाय दङ। बे जाबाय सोरगो रायजो। जों मानसि जाथिया सोरगो रायजोनि खोथाखौ बयबो रायलायो आरो बे सोरगोनि बाथ्राखौनो जिसु ख्रिस्टआ जोंखौ बुंदों। बे संसाराव जोंहा गुबै जिरायसालि गैया। बे संसाराव जोङो अट्टालिका बिल्डिंआव थाब्लाबो, कंक्रिट बिल्डिंआव थाब्लाबो, गोबाय गिजि न'आव थाब्लाबो, बेफोर न'आ जोंनि थाखाय जिरायग्रा न'। जोङो मोदोमखौ गोथाङै थासान्दि थानो थाखाय जोंनि जिरायसालि बेफोरो। नाथाय बियो जोंनि थाखाय गुबै जिरायसालि नङा। बियो जिरायसालि जोंनि थाखाय गुबै जानो हाया। मानोना जोङो बे बुहुमखौ गारनानै बयबो मानसि साफ्रोमबो जोङो थांनो नांगोन। बे जाबाय इसोरनियाव जोङो थांनो नांगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, जिरायहोनो थाखाय जोंनो मोनसे गुबै थावनिखौ थाम-थिम खालामनानै दोनबाय। बे जाबाय सोरगो रायजो। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों जाहैबाय, बिबान गिलिर मावख्रुबग्रा मानसिफोर, मेंसोनाय मानसिफोर, नोंसोरो आंनियाव फैदो, आङो नोंसोरखौ जिरायनो होगोन। जोङो संसाराव गोबां थाखा फैसा, धन दौलतखौ लानानै, न' बांखौ लानानै, जोंनो रोंनाय रानायखौ लानानै, मटर गारि बायदिसिना बायनानै जोङो धनुवान जानायखाय गावखौ समायहोयो आरो बि न'आवनो, बि गारियावनो थानानै सलायनानै गोजोननायखौ मोनो आरो बेयावनो थैस' थांस' जों मानसि जाथिया जिरायनानै थागोन बे बुहुमाव होननानै सानदों। नाथाय बियो जोंनि थाखाय गुबै जिरायसालि नङा। नंगौ जिरायसालि। जोङो बुहुमाव बे मोदोमखौ लानानै गोथाङै थासान्दिनि थाखायल' बे जिरायसालि बुहुमनि न'फ्रा। बेनिखायनो अनजाग्रा, ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो दिनै साननि, जोङो संसारनिफोरखौल' साननानै मावख्रुबनानै संसारनिफोरनि थाखायल' जोङो गोबां दुखु खालामनानै जोङो मेंसोनानै थानाय साफ्रोमबो दिनै बे संसाराव जिरायनायखौ मोनगोन होननानै दासान। गुबै जिरायनाया जोंनिया सोरगो रायजोआवसो। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जों बै संसारनिखौ सानना लाबा, संसारनि थाखायल' मावख्रुबा लाबा, जोङो जिउनि असे जिरायनायखौ, जिरायसालिखौ नागिरनांगौ। बे जाबाय जिसु ख्रिस्टआ बुंदों, नोंसोरो आंनियाव फैदो, आंनियाव सोलोंदो, आङो गुरै, सोद्रोमा आरो आंनि जुंगाला रेजें होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदों। जोङो इसोरनि रायजोआव, जोंनि गुबै जिरायसालियाव थांनोब्ला जिसु ख्रिस्टनियाव जोङो थानानै सोलोंनो नांगोन। जोङो बिनि जुंगालखौ बाननांगोन। जुंगालनि ओंथिया जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय, बिनि बोसोनफोरखौ लानाय, बेयो मोनसे जुंगाल। जेरैबायदि मोसौ हालुवा मोसौखौ जोङो हाल सिखायो आरो जुंगालखौ होयो, बे जुंगालखौ होनानै मोसौखौ जोङो मा खालामो, मानि होयो।
जों हालेवनो हायो। बेबादिनो बियो इसोरनि बोसोन, जिसु ख्रिस्ट'नि बोसोना मोनसे जुंगाल। बियो मोनसे जोंखौ बाध्यता खालामो। बे जुंगालानो जोंखौ फोरोङो। बे जुंगालानो जोंखौ कन्ट्रल खालामो। बे इसोरनि रायजोआव थांनो थाखाय, इसोरनि रायजोआव फैनो थाखाय, गुबै जिरायनायखौ मोननो थाखाय बे जुंगाला जोंखौ कन्ट्रल खालामो। बे जुंगाला जाहैबाय कन्ट्रल। बे जोंनि मोनसे सिमा। जोङो जिसुखौ फोथायनायनि, जिसुनि बोसोनखौ लानायनि मोनसे सिमा। बेखौनो जोङो लानानै जोङो जिसुनियाव सोलोंनांगौ, जिसुनियाव थानो नांगौ आरो जोङो बै सोरगो रायजोनि खामानि मावनो नांगौ, फोथायनो नांगौ। अब्लासो जोङो बै गुबै जिरायसालियाव जोङो जिरायनो मोनगोन। जोङो दासान बे संसाराव थैस' थांस' थानानै जोङो अट्टालिका बिल्डिंआव थानो मोननायखाय, मटर गारि बायनानै सालायनो मोननायखाय, जोंनि न'फ्रा कंक्रिट बिल्डिंआव थानो मोननायखाय बे गुबै जिरायसालि, बे जिरायसालियावनो थानानै जोङो गोजोननायखौ मोनगोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुङाखै। बियो माब्लाबाबो गुबै जिरायसालि जानो हाया। जिरायसालिया जाहैबाय जोंने सोरगो रायजोआवसो। जों जेब्ला बे बुहुमखौ गारनानै थांगोन, नागारगोन, होमब्लासो जोङो सोरगो रायजोआव इसोर बिफाजों जोङो गुबै जिरायसालियाव जों जिरायनो मोनगोन। जोङो बे बिसयखौ जोङो नायबावनि। जोङो बे बिसयखौ बे बिसयनि थाखाय जोङो 2 करिन्थिया 5 बालाबनि 1 सिरिनिफ्राय 4 सिरियावबो जोङो मोननो हायो। बे संसाराव थासान्दि, संसारनि न' बाङाव थानानै जोङो जिउ खाङो। जोङो संसाराव थासान्दि बे न'आव थानानै खामिनानै जिउ खाङो। नाथाय बे न'आ जोंनि थाखाय अरिजिनेल नङा, बियो गुबै नङा। जोङो बे न'खौ गारनांगोन आरो सोरगोआव जोंनि थाखाय गोदानै इसोरा जोंनि थाखाय न' लुनानै दोनखाबाय। जोङो बायना होनाङा जासे, जोङो फैसा होनाङा जासे जोंनि थाखाय इसोरा सोरगोआव न' लुबाय। बेखायनो बुंदों बे संसाराव थानाया, जोंनि संसारनि न' बांफ्रा जेसेखि कंक्रिट बिल्डिं जाया मानो, मोजां मोजां बिल्डिं बांलायाव थाया मानो, गोबाय गिजियाव थाया मानो, बियो थुम्बु बादिल'। बियो थुम्बु बादिल'। बे संसाराव थानाय खामिनाय जिरायसालिफोरखौ जिसु ख्रिस्ट'नि बै सोरगो रायजोजों जोङो रुजुनानै नायोब्ला बियो जोंनि थाखाय दान्दिसेल'। बियो अरिजिनेल जोंनि थाखाय जिरायसालि नङा। बेनिखायनो पाउला बुंदों जाहैबाय, बे मोनसे थुम्बुफोर बादिल' जोङो संसाराव थानाय न' बांफ्रा, जोंनि मोजां मोजां थानो मोननाय, जिरायनो मोननाय, गारि सालायनो मोननाय, बेफोरो असे जिरायनाय नङा। मानोना असे जिरायसालिया जाहैबाय इसोरा जोंनि थाखाय सोरगो रायजोआव बानायनानै दोनखाबाय। अनज्लायग्रा, ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै बेनिखायनो पाउला बुंदों, बे संसारनि न'आवनो, थुम्बुआवनो थानानै जों हामलायनांगौ बै सोरगोआव थांनो थाखाय। सोरगोनि न' लुजानायाव जोङो हाबनो मोननाय बादि जोङो थाम थिम खालामनो नांगौ। जोङो नाजानांगौ। जोङो हादराव लांथिया फांथियाब्लाबो जोङो सोरगोआव जोंनि थाखाय मोजां न' लुनाय दोनखानाय जायगाखौ जों मोनहैनो हानाय बादि। अनजाग्रा, ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोङो बे बाथ्राजों बुजिनो हायो। नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय दिनैनि टपिकखौ खोनासंनानै माबादि मोनखो? नोंथाङा संसारनि धोन दौलतजों, संसारनि मटर गारि, संसारनि मोजां मोजां सम्पतिफोर न' बाङाव थानायजोंल' बे संसाराव असे जिरायसालिखौ मोनबाय होननानै माब्लाबाबो दासान। बियो जोंनि थाखाय असे जिरायसालि नङा, जिरायसालि जानो हाया। जोंनि गुबै जिरायसालिया जोङो बे संसारनिखौ नागारनानै, जेसेखि मोजां न' जाया मानो, बिल्डिं जाया मानो, जेसेबांखि मान सन्मान मोना मानो, बे संसारा जोंनि नङा। बेनिखायनो बै सोरगोनि न'खौ मोननो थाखाय सोरगो रायजोआव जोङो बे न'आव जों सहैनो हानाय बादि जोङो जिसुनि जुंगालखौ बाननानै
जोङो बिनियाव सोलोंनो नांगौ। बिनियाव जोङो बाध्यता जानानै जोङो बिनि बोसोनफोरखौ लानानै बिनि जुंगालखौ जोङो फाफ्लियाव लानानै जोङो बिनियाव सोलोंनानै सोरगो रायजोनि खामानि मावनो नांगौ। नोंथाङा जुदि संसारनिखौल' साननानै बिबान गिलिर बाननानै दङब्ला नोंथाङा दिनैनो बे संसारनि साननाय हनाय लुबैनाय हास्थायनायफोरखौ बिबान गिलिर बाननायखौ ज्राब गारनानै जिसुनियाव फैदो, जिसुखौ फोथायदो, बै सोरगोनि जिरायसालिखौ मोननो थाखाय नोंथाङा नाजादो। दिनैनि जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय नोंथांमोननो जे टपिकखौ जोङो राननानै होबाय, बेनि सोमोन्दै नोंथाङा जोंनो मिथिनो लुबैबावदोंब्ला नोंथाङा मोजां कमेन्टजोंनो होदो। आरो जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेल इउटुबखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो, लाइक खालामनो, कमेन्ट खालामनो दाबावसै। अन्नानै नोंथांमोना बेखौ खालामदो। जोंनि दिनैनि भिडिअनि प्रग्रामा एसेयावनो जोब्बाय। नोंथांमोनखौ इसोरा बोर होथों जिसुनि मुङै। गोजोन्थों।